बिजनी जिल्ला बरपेटा जिल्ला चिरां जिल्ला नलबारि जिल्ला लखिमपुर जिल्ला सालबारि जिल्ला गवालपारा जिल्ला कार्बि आंलं गवालपारा गसाइगाव मरिगाव आरो सनितपुर बे समाव गासैखौबो थियारि जानो खावलायबाय नेपालनिफ्राय सौफैनाय थान्दै नोंथां बेयाव नांगौ जादों फैदो फिरफिला बेरायनो जायगायाव बानजाय आफाद थियारि जाबायना मावसोम आफाद मावसोम हान्जा थियारि जादो बानजाय आफादनि मावथिफोर थियारि जादो हारिमु हान्जानि मावथिफोर थियारि जादो मानिजाथाव दुलाराय गुदि बाथौ आफादनि आफादगिरि लाइमोन आफादनि आफादगिरि माइनाव दखना आफादफोरनि आफादगिरि बिथांमोनखौ आं बे समाव फिरफिला बेरायनो थाखाय थियारि जानो हांख्रायनानै हाबाफारिखौ जुरिनो आखायाव लाबाय गिबि गिबियावनो दुलाराय गुदि बाथौ आफादनि मानिजाथाव आफादगिरिखौ लाफानानै फिरफिला बेरायनो थाखाय बिबान लानाय गेदेमा साफ्रोमखौबो बे समाव जोङो बानजाय आफादनिफ्राय गसंनो थाखाय खावलायनाय जाबाय लोगो लोगो बानजाय आफादनिफ्राय बिथांमोनखौ गांफा गांफा आर'नाइजों साफ्रोमखौबो बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय आलासिफोरखौ बरायनो गोजोननाय फोरमायदों साफ्रोमबोनिसिम बे समाव गुरैयै खावलायनाय साफ्रोमबो फिरफिला दैखां बिरहोग्रा बिथांमोनखौ बे समाव फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय खावलायनाय जाबाय Pasay. दुलाराय गुदि बाथौ अजा आफादनि आफादगिरि बिथांजों लोगोसे नेहाथारि आरो मोनफ्रोमबो जिल्ला आफादनि दिनैनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव बाहागो लानो हानाय आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासैबो बाहागो लाफैनो हानाय जोंनि सांग्रां बाथौ सिबियारि रायजो राजा लोगो नोंथां दिनै जोङो नैथि साननि हाबाफारि बायदियै नैथि हाबाफारियाव
जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि जि गोथार फिरफिला बे गोथार फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय जों बिरहोनो हाबाय। दा बे बिरहोनायनि फिरफिलानि ओंथि बायदियै आं सुंद'यै बेखेवनो सानदों। जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि फिरफिलाया मोनथाम गाबनि। गोजौआव गोमो मंगलियान गस्तिनि नेरसोन लानानै बिनि सैथोखौ फोरमायनो थाखाय बे गाबखौ लानाय जादों। आरो नैथियाव गेजेराव गुफुर एबा थार गोथार जोंनि बाथौ धोरोमनि जि मन्त्र बे गोथार आरो बे गोथार गुफुर गाबनि गेजेरावनो जोंनि बाथौ धोरोमनि सिम्बल हिसाबै बाथौनि बुमिन बेखौ लानाय जादों। आरो जोबथारनाय गाहायनि गाबा जाहैबाय लाइगां एबा जों बाथौ सिबियारि बर'फोरा मिथिंगानि बिखायाव थानानै मिथिंगायारि होनाय गोहोनि गुनफोरखौ बाख्नायनानै जोंनि धोरोमखौ सिबिनाय खान्थिफोरखौ जों लानाय जादों। बेखायनो बे गाबनि ओंथिखौ जों मिथिंगाजों रुजुनानै सैथो थार आरो गोथारनि मोनसे बिदिन्थि हिसाबै जों हमनानै लादों। आरो बाथौ धोरोमनि जि सानथौ बा सानथौनि अनगायैबो जे जों बाथौ धोरोमाव थाम सैथोखौ नागारनो हायाखै बा थाम सैथोखौ नागारनानै बाथौ धोरोमा जायाखै। मैथा हाजो रांरासि बारि गंथाम सोरगो मैदो फाथाल होननानै जायखौ जोंहा फोथायनाय दङ जोंनि धोरोमनि फोथायनाय बायदियै बे मोनथाम गाबजों जोङो फोरमायनो नाजादों। थाम सानथौखौ बेजोंनो फोरमायनानै जों जेरै बर'नि न'मा न' इसिं अखं खफ्रा बाथौनि बान्दोआव बान्दोसेयाव बान्दोथाम मेरायथाम खामि हेबनाय दौदिनि बिमाया खेराइ फुजा होनायाव जेरै बाथौसालिखौ खनथाम खनथाम गिदिंनाय थाम सानथौनि ओंथिखौ लानानैनो जों मोनथाम गाबजों दुलाराय गुदि बाथौ आफादा बे फिरफिलाखौ गनायनानै लानाय जादों। आरो मोनसे खोथाया जाहैबाय दिनैनि नैबे बुब्लियाव जों बे फिरफिलाखौ बिरहोनायनि ओंथिया बेनो जे जों आसामनि अनगायैबो आसामनि बाहेरायाव थानाय जेरै नेपाल, वेस्ट बेंगल, मेघालय, नागालेण्ड, अरुणाचल बायदि बायदि रायजोसाफ्राव गोसारनानै थानाय जोंनि बाथौ सिबियारिया गुदि खान्थिजों जाय बाथौखौ सिबियो बिथांमोनहा गासिबो बे फिरफिलानि सिङाव थानानै जयै खौसेयैनो जों गोरोबलायनानै बाथौ धोरोमखौ फेहेरनाय फोजौनाय बेखौ रक्षनाबेक्षन होनाय आरो बे धोरोमखौ जों मुलुगनां धोरोम मोनसे खालामनो थाखाय जेरै जोंनि हाबाफारि बे हाबाफारि बायदियै जों बेनि फिरफिलानि सिङाव थानानैनो आवगायलांबाय थागोन मावलांबाय थागोन। बेनि बिदिन्थि हिसाबै जों दिनै फिरफिलाखौ बोरायहोबाय आरो जोंनि जे 11थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माया मैयानिफ्राय जागायदोंब्लाबो जोङो बे फिरफिलानि सिङाव थानानैनो गासैबो जोंनि हाबाफारिफोरखौ मोनफा मोनफा जों खौसेयै मिलायलायनाय खौसे गोसोजों सानलायनानै मोनफ्रोमबो खामानिखौ मावफुंलांनो हानाय मोनफ्रोमबो आयदाफोरखौ जोङो बिजिरलायनो हानाय खौसेयै थानाय बेखौ दिन्थिनो थाखाय जोङो दिनैनि बे फिरफिलाखौ बिरहोबाय। आरो बे फिरफिलानि सिङाव थानानैनो जों दुलाराय बुहुमाव गोसारनानै थानाय बाथौ सिबियारिफ्रा जों बे बाथौ धोरोमखौ फोजौसारनो फेहेरसारनो फोगोमसारनो थाखाय जों हाबा मावलांगोन। बिनि प्रतिज्ञाबद्ध जों सतबांसा लानाय बेखिनिखौ बुंफोरथिनानै आंनि जि फिरफिला बरायहोनायनि सुंद' बिबुंथि बेखौ एसेयावनो आं फोजोबनाय जाहैबाय। गोजोन्थों। जय बाथौ धोरोम। गोजोननाय थाबाय आफादगिरि बिथांनिसिम। सिबियारि बाथौ सिबियारि आरो आफादनि दिथागिरि जोंनि बान्दि आफादनि आफादगिरि मालवा समाजनि एमएलए बिथाङा बे गामिनिनो सरन बर' जोंनि बे हाबाफारियाव नुजाथिनायनि थाखाय जों गोजोननाय बरायनायनि खाबु होनायनि थाखाय बिथांनिसिम साबायखर थाबाय।
जोंनि उननि आयदाफारिया जाहैबाय गोथैसि बावनाय हाबाफारियाव होनाय बादिनो दुलाराय गुदि बाथौ आफाद, लाइमोन आफाद, माइनाव आफाद आरो बाथौ अजा आफादनि मानसिखौ बिथांमोननि साब्रैनि जानानै सासेखौ जेवारि लगायनो खावलायबाय।